나더니 खानाया जा मोजां जाखादोंना आयो दा खर' लोबना फैदों ओंखायनो जा मोजां जाखादों स्र' स्र' आराम मोजांथा फट'आ नायनो हालाय मा सान्दुङा फट'आ नायनो हालाय मा सान्दुङा नंगौना नाथाय माबायदि साननांगौ आं साननो रोङै स्टाइलानो दे मोजांथा दा खेबनाङालां दानो मिनि no दानो मिनि ai ra rồi mi chủ scan được quả pha rồi kìa mà mi chủ scan được quả pha rồi kìa mà 이 비상거 보이고 크라사이어 마코나양 크라사이데 anggun di dalai 아마든 manis PC ada manis no ada manis no oh my god he's just fucking too enggak ada he's just fucker I think joking I mean sini yeah SM I do 키로 비베 달라 진짜 뭐 이거 크라사네 kai 이거 이탈리 못하면 오마 분다서 못하면 오마 분다서 우삐? 어삐 후메? này gì बेखौ बर'नि मेंग' होनो ओमफ्राय इंलिसनि थाइजौ होनो गोखै गोखैना गोदै नोंखौ ङा इखौ नै सिदा माबोरै जोंनो मोनाखैना जोंबो सानै साब्रै थांदो थां जोङो दा थांनोसै बेरायहैनो मानो हाजोआव एसे माने फटक लानो ओमफ्राय नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय बिथांना थाव गैयानो गारिया सोर दाख्लै खुलुबदों आंहा बे दाख्लै गैयाहाय रावबो गैथारालायनो जोंनाव गैया बिजों समाय बिरादजों समाय ओरैनो फट' लानो ओमफ्राय फट'आ बारा मोजां जायासै बेलासिनो नालाय मा होनदों ना